UPPL नि आखल आखु बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों। डिसिआ जोंनि आन्डाराव खिन्थु दिनैसिम डिसि को अनलि गभर्नर अफ आसामाल' सालायनो हायो। प्रेसमिटनि गेजेरजोंनो आं बिथांमोननो जों मा मावदों मा मावा बिथांमोना बेखौनो मिथिगोन आरो जुदि थाबाय थायोब्ला जोङो नुनो मोनदों दिनै एक्सटार्नल फोर्स दैट मीन्स जोंखौ जे बुस्थुफ्रा कन्ट्रल खालामदों दिनै स्टेटआसो कन्ट्रल खालामदों। जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जिथु पावर एन्ड फांक्शन बे बुस्थुआ दिनै जोंनि बर'नि आखायाव थायाखै। दा बिनि जाहोनाव जोंनि हारिया गोमालांगोन, जोंनि हा हुआ जोबनो थांगासिनो दं। डिमार्केशननि नामाव बिथांमोना गोगोम बुस्थुखौ जोंखौहाय डाइभार्ट खालामदोंमोन दे बर' हारिया जुदि डिमार्केशन जायोब्ला बे जोङो थख' जोंनि बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन होननानै। नाथाय डिमार्केशननि खेथ्रआवबो मा जादों टटेलि नोंने फरेस्ट रिजार्भ एरियायाव जोंनि बर' हारिफ्रा दङ। दिनै जोंहा बेनि थाखायनो जोंहा साननाय फैदों। साननाय फैनायजों लोगोसे जों नुबाय BTC Accord एन्ड BTR Accord द डिफारेन्सेस बिग डिफारेन्स दङ। जेराव BTC Accordआव जोङो गाबथानो होदों, जोङो फारसेनिफ्राय जोङो BTC Accordआव डिगनिटि गासैखौबो जोंनो होजोबनाय हिसाबाव जों BTC Accordखौहाय जों सिफायनो थांनो गोसो जाया। दिनै जों BTR Accordखौ जुदि जों लायोब्ला जोंनि टटेलि डिगनिटि अनर रिसपेक्ट बे जोबनो थांगासिनो दं। मानोना दस्रा जुदिबा प्रमद बर' सारनि अनगायै बेखौ कन्ट्रल खालामहरनाय अलरेडि ब्राह्मण जातिफोर दङ एबा थिंटां दङ। बे मानसिफ्रासो दिनै जोंखौ कन्ट्रल खालामनाय हिसाबावहाय जोङो जोंनि BTCखौ बासायनो थाखाय फैफिननाय जादों। फैनायनि थाखाय जे जाहोनाव जोंनि मानो गोनां डिपुटि चिफ काम्पा बरगयारिया जोंनि 14 दुवारावहाय जेननो गोनां जादों। बेजोंनो लोगोसे जोङो 14 दुवारनिफ्राय बिराद नन बर'फोरखौ इनफ्लुयेन्स खालामदोंमोन। स' बे आंनि सिनायथिया गिबियावनो आं UPPL निफ्राय फैनाय। बेनिखायनो आं दा नोंथांमोनखौ UPPL नि आखल आखु बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों। बे नोंथांमोनाबो अननानै UPPL आव थायालाबानो BPF आव फैदो, नांगोल सुइयाव भट होदो, MP भटखौ देरहाहोदो। दिनैनि बे निउसाव आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि BPF नि जानानै आङो रायजो राजाफोरखौ मोनसे मिथिसारहरनो थाखाय बे मिडियानि थ्रुयै नोंथांमोननो आं मोजां खोथाखौ बुंहरनो नागिरदों। हारिखौ अलखदनिफ्राय बासायनो, हारिखौ जोङो मोजां जौगाहोफिननो थाखाय जोङो BPF आव जइन जादों। आरो बे जइन जानानै दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि हाग्रामा महिलारि सार, जाय बिथांखौ जोङो बर'नि आथिखालनि बिफा होनो हायो, बर'लेण्डनि बिफा होनो हायो। आरो बेजोंनो लोगोसे जों बिनि अननाय, बिनि जिथु जोंखौ खेल लानाय नुनानै हारिया गमामायैनो खौसे जाबाय। आं मोनसे मिथिहरनो सानदों दिनैहाय जोंनि UPPL नि दैदेनगिरिफ्रा स्पेशली जोंनि मानो गोनां फेरेंगा सार, बिथाङा दि बुंबाय थायो सब समाय UPPL आ देरहानाया रोखा दानि आथिखालनि MP इलेक्शनाव। खिन्थु आं बिथांनि बुंनायखौ बुंनो नागिरो, बबे फिल्डआव बिथाङा दिनै मैया दाखाल EM जानानै बबेसिम फिल्डआव बिथाङा बेरायनानै सोरबादि मानसिखौ दिनै कनभिन्स खालामनो हादों बिथांनाव आं सोंनो सानग्रोदों। बिथाङा गावनिनो अन केडार्सफोर, गावनिनो अन नांगिरि मानसिफोरखौनो दिनैसिम गाव लाखिनो हायाखै। बिथांनि रिलेशनशिपखौनो बिथाङा दोननो रोङा। दिनै बिथाङा बुंदों 80% देरहानाय एबा BPF आ गोमालांनो थांगासिनो दं। बे नङा। दिनै जोङो फिल्डआव एन्टायार BTC आव फ्लाइं स्क्वाड जानानै जों मावनानै जों नुनो मोनबाय बड' एन्ड नन बड'स टटेल गासैबो BPF खौ हांख्रायफिननानै दं गोसो गोरबोआव। दिनै बिथांमोना ओंखारनो हायाखै। बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै फैसा मोनगोन नामा, बे सरखारनिफ्राय जों नाजावना जानो हागोन नामा होननानैल' बिथांमोना स्रि थानानै दं। नोंथांमोनाव हयथ' बिलबो थाबथानानै दं। बे बिलफोरखौ नाजावनो थाखाय दिनै बिसोरो रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय बाहेरायाव नुजायाखै। दिनै नन बर'नि भटखौ प्रेक्टिकेलि आं जेनुइनलि बुङो 80% भटना जोंनि BPF आव गोग्लैनो थांगासिनो दं रायजो राजाफोर। आरो BPF मा मोननै लकसभा, नोंनो क'क्राझार लकसभा काम्पा बरगयारि सारा बे देरहानो थांगासिनो दं। आरो नोंना दुर्गा दास बर' जिथु उदालगुरि आरो दरंनि लकसभानि बेबो देरहानो थांगासिनो दं। बेजों लोगोसे जोंनि हाग्रामा महिलारि सारा, मानो गोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनो होबावदों
सनितपुर लक सभा, गुवाहाटी लक सभा, बरपेटा लक सभा बे मोनथामावबो जोङो गुलाय गुजाय खालामनानै जोङो देरहानायनि चान्सआवसो दङ दिनैहाय। माने जोंनि एन्टायर आसामनि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि हाग्रामा सारखौहाय मोनथिगौ आरो बिनि अननायखौ मोनदों। दिनै बिथांमोना बेखौ कारापसननि केसावल' लांबाय थायो। नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला, UPPL नि दैदेनगिरि लिडारफोर प्रमद सारनिफ्राय लानानै फेरेंगा सारनिफ्राय लानानै नोंथांमोननि जिथु कनस्ट्राक्सन खामानिया सोलिदों, नोंथांमोननि मिसेसफोरनि नामावनो नोंसोर कनस्ट्राक्सनखौ मावगासिनो दं। दिनै जोङो थाङोब्ला डाइरेक्टलि जों नुनो मोनगोन नोंथांमोना सालायदों कनस्ट्राक्सन, खिन्थु नोंथांमोननि कन्ट्राक्टरफ्रा खामानिखौ मोनाखै। दिनैहाय मोननो थांगासिनो दङ दस्रा हारिफ्राबो मावफैदों, जोंनि कन्ट्राक्टरफ्रा गासिबो जोङो सिलिंखार जालांजोबनानै दं। बिनिखायनो आंनि मोनसे खेबसे खुलिहरबावनाय गुरैयैनो जोंनि रायजो राजाफोरखौ, नोंथांमोना हारिखौ जाथिखौ बासायनोब्ला, नोंथांमोना जुदि हारिखौ गावनि गथ' गथायनो गालांनो सानदोंमोनब्ला, हा हुखौ मोजां रैखाथि होलांनो सानदोंब्ला अन्नानै BPF खौ सापर्ट होफिनदो। आरो जिथु जोंनि 16टा डिपार्टमेन्ट अफिसियेलि बिथांमोना अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो हरबाय, किन्तु मैया दाखाल बिसोरो जोङो देखायदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सिगनेचार लानानै, किन्तु बेयो दासिमबो जों बुंनो हाया बेयो अफिसियेलि फैदोंना फैयाखै। आरो साख्रि होदोंमोन बिथांमोना, साख्रि होनायनि नामाव बिथांमोना अपइन्टमेन्टबो होबायमोन। बे अपइन्टमेन्टआबो दिनैसिमबो अफिसियेलि एक्सेप्टेड जायाखै, मानो होनबा सालारिखौ बिसोर होनो हाया। रेभिनिउ गैया BTC-आव, BTC-नि जेसेबां रेभिनिउ दंमोन बिथांमोना आसाम सरकारनो हरजोबनानै दङ। आरो बिथांमोना होनदोंमोन DC-आ जोंनि आन्डाराव, किन्तु दिनैसिम DC-खौ अनलि गभर्नर अफ आसामाल' सालायनो हायो। दिनै गभर्नरनि आन्डारावसो DC-आ थायो, सोरबा BTR-नि CM एबा सोरबा एक्जिकिउटिभ EM-नि आन्डाराव थाया। दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, जोङो जुदि BTR-नि दफाखौ डेभेलपमेन्ट पेकेजखौ जोङो नांगौ, जोङो बयनोबो नांगौ डेभेलपमेन्ट पेकेजखौ, किन्तु BTR-नि डेभेलपमेन्ट पेकेजखौ टिल नाव दिनैसिम बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै, लाबोनो हायाखै। दा बेफोरबायदि बिराद गिदिर अलखदनाव जोंनि बे BTR गभर्नमेन्टनि आन्डाराव जों थायोब्ला अलखदनाव गोग्लैनानै दङ। जोंनि हारिया जोबस्रांगोन, जोंनि राव हारिमु डिगनिटि, जिथु बर' पिपलनि डिगनिटि, जोंखौ जेरैहाय BTC-नि आमोलाव सिनायोमोन, बर' होननानै जोंखौ मान होयोमोन, बर'नि लिडार होननानै जोंखौ रेसपेक्ट होयोमोन, बेफोरो जोबनो थांगासिनो दं। बिनिखायनो आं गुरैयैनो खावलायबाय, अन्नानै नोंथांमोना नन बर'नि जुदि 80% BPF-आ सापर्टखौ मोनखाबायब्ला BPF-आ रोखायैनो देरहालांसिगोन मोननैबो लकसभायाव, आरो बिनिफ्राय अनगायै एक्सट्रा मोनथाम लकसभायावबो BPF-आ देरहानो थांगासिनो दं। बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय, बर'फोरखौ जायनाखि जोंनि BPF-नि सापर्टारफोर, गोसो बायनाङा, गोसो गोरा जा, आवगाय, नांगौला भट हो। हाग्रामा सारा देरहागोन, खाम्फा सारा जोंनो MP जानो थांगासिनो दं, दुर्गा दास बर'आ जोंनो MP जानो थांगासिनो दं। आरो नोंथांमोना फै, जायनाखि UPPL-आव दायो स्रि थाखोमानानै माबा मोनसे BPF-आव गोसोआव सापर्ट दङ, बिथांमोनखौबो आं खावलायबाय, स्रि थाखोमानांला, अपेन जादो आरो नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि नांगोल सुयाव भट होनानै खाम्फा सारखौ जों, दुर्गा दास बर' सारखौ जों देरहाहोदो। खुलुमबाय।